Hello friends, nontonku आंनि हारिमु YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन बरायबाय। आङो फैदों कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव जायनाखि हिन्जावसाफोरनि फरायसालि थाखो 2 निफ्राय थाखो 10 सिमनि बेवहाय बर' मिडियाम अनलि हिन्जावसाफोरनिल' आंखौ भिडिअ खालामनो लेंहरदों आरोना। मैया आङो बर' बाजार एसएस स्कुलनि जितनाखि जोंनि भारत उदांस्रिनि 75थि आजादि का अमृत महोत्सवनि जे रेलि फरायसाफ्रा हानजा सुरगोन आरो भारतनि माहारियारि फिल्म लानानै बेखौ आङो भिडिअ खालामफैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। आं जाखिनि हायो भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन। बिदिब्ला फैदो लोगोफोर, आंजों लोगोसे नोंथांमोनाबो। बेनो कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया हिन्जावसाफोरनि फरायसालि बर' मिडियाम आरो बेखौ 2012 आव इस्टाब्लिश खालामदों। अनलि हिन्जावसाफोरनि आरोना क्लास 6 निफ्राय क्लास 10 सिमनि। दा बे दिनै आजादि का अमृत महोत्सवनि रेलि खालामगोन उदांस्रि साननि बेवहाय। दा बेनो हस्टेलबो दङ आरो लोगोसे स्कुला बेनो। गिदिंबाय था गल जालांबाय था मानसिफ्रा। दिनैहाय जोंहा 75थि भारत उदांस्रि सान। बे सानखौ जोङो लोब्बा लाखिनानै जोङो दिनै हारिमुआरि फोरबोखौ उरायहोनो लादों। जोङो बयबो मिथिखागौ मानि थाखाय जोङो दिनैनि बे सानखौ फालिदों। जोंहा दिनैनि बे 15 आगस्ट सानाव 1947 मायथाइयाव भारतआ उदांस्रि मोनदोंमोन। बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै हारिमुआरि फोरबोखौ जोंनि केजिबिआव उरायहोगोन। दा जोङो उरायहोनो लानोसै। दा फैदो सिगाङाव रेडि साबधान विश्राम साबधान सालाम। जेबो नङा जेब्ला बै मिटिंनि माबाबानो
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल सरस्वती तरंग तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाई विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे जय हिंद वंदे मातरम जय हिंद वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम तिरंगा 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 भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम मातरम माता की जय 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 वंदे मातरम भारत माता की जय वंदे Mataram भारत माता की Jai भारत माता की Jai Mataram जय मातरम मातरम कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि जायनाखि आजादी का अमृत महोत्सवनि रेलि दा बेवहाय आं भिडिअ लाफैदों बर' मिडियाम आरोना हिन्जावसाफोरनि रेलि जागासिनो दङ भिडिअखौ खालामगासिनो दङ Neskol UN Academy naive ya UN Academy ni UN Academy berada Balika भारत माता की